हेलौ लोगोफोर, आंनि PM प्रडाक्शन चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनै आं गारिया पाम्पसार जानानै थानायखाय साइकेल सालायनानै 2 नं लन्टिबारि सानजारां गेलेग्रा फोथाराव जाबाय थानाय मोनसे जोलुर गेलेनाय बादायलायनाय बेखौ नायनो थांगासिनो दङ। लामायाबो जोबोद गाज्रिथार, अब्लाबो खस्थ' थांबाय थानायसै लासैनो ससे थांब्लानो लामा मोजां मोनहैगोन। नै मोनबायानो लामा मोजाङा, जोबोद मोजां। लासै थांबाय थागोन। जेराव दखान दंनो मेंब्लाथाय साहाफोर लोंनानै थांनोसै। जोबोद समायना लामाफ्रा। आरो भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। लोगोसे मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामनो दाबावसै आरो खाथियाव थानाय बेलाव क्लिक खालामना होदो, जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांनियाव नटिफिकेसन सहैयो। आं दा नै जायगासिम मोनफैबाय। गोबांथार मानसि जादों। आच्ছা जियानो हक, दिनैनि जोलुर गेलेनायखौ बादायलायदों बरपेटा दैमालु FC आरो बे हेंथायै गेलेदों 11 स्टार क्लाब बङाइगाव। मोन्नैबो दोलोआ समानमोन। दा जोबनायाव ट्राइब्रेकाराव 11 स्टार क्लाब बङाइगावआ 1 गलाव देरहासार जानो हायो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थानो हासिगोन। Orangnya nisnya next aja yo paglasnya sokna kila daklam.